बेरेमोदै सोदांग्रा फसंथान गायसनदों दिनै चिरांनि 1 नं सालबारियाव एम रनजित बसुमतारिया। नेशनेल बेंकिं एन्ड हानि मिशन, नेशनेल बी बोर्ड, मिनिस्ट्री अफ एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों फान्ड खालामजानाय बेरेमोदै सोदांग्रा फसंथान गायसनदों दिनै चिरांनि सालबारि बालाझार गमादाव एम रनजित बसुमतारिया। चिरांनि DFO ब्रह्मानन्द फाथिगिरि लोगोसे हाग्रा बिफाननि गोबां मावख'गिरि आरो UPPL दोलोनि मावथिफोरनि नुजाथिनायाव एम रनजित बसुमतारिया फोरमायोदि दिनै बिटिआर ओनसोलनि थाखाय गिदिर दिन, मानोना गिबि खेबनि थाखाय UPPL सोरखार जानायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय भारत सरकारनिफ्राय हाग्रा बिफाना नेशनेल बी बोर्डनिफ्राय 4,74 लाख रां मोननो हादों। दिनैनि बे साना स्पेसियेलि जोंनि बिटिआरनि थाखाय खोब मोनसे गेदेर सान होननानै सानना लानांगोन। मानोना जोंनि सरकार फैनायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जोंनि UPPL सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव भारत सरकारनिफ्राय मोनसे बी बोर्डनि नेशनेल बी बोर्ड एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनसे फान्ड लाबोनो हादों। बे फान्डआ 4,74 लाख। नैबे कनस्ट्राक्सना मेइनलि बेवहाय जोंना मोनसे माबा थागोन, कल्ड स्टरेज थागोन, जेरावहाय जोंनि बेरेखौ बिटिआरआव जोंनि बी बोर्डनि मिशननि गेजेरजों जेसेबां माने बेरेमोदै कालेक्सन जागोन बेखौ जों बेवहाय जमा दोनथुमगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोङो सिस्टेमेटिकेलि मार्केटआवहाय हगारना हरनायनि थाखाय बेबस्था लानो नागिरदों। मानोना कल्ड स्टरेज गैयाबा बेरेमोदैखौ दोनथुमनाया गोब्राब जायो। ओमफ्राय मोनसे खोन्थाया बेवहाय रिसार्च लेबबो जागोन, प्रसेसिं इउनिट जागोन। ओंखायनो बेफोर खामानिया दिनैनिफ्राय जागायबाय, जों मावजेनसिगोन। बेवहाय हानि एसे गेजेर गांगां हाखौ जोङो सार्कल अफिसारा बेखिनिखौ होनायखौ जोङो सोलायनानै साइडआव लांनो नागिरदों। मानोना जोंहा गोबां अनुस्थान लाबोबावनो गोनां दङ, हानि आंखाल बिटिसिआव। गोदो हाखौ जेरैनो मेरैनो मानसिफोरनो हाजार बिगा हगारनानै होबाय। दा जोंनि गोदान फिरिनि थाखाय मोजां अनुस्थान लुना होलांनो थाखाय जोंहा हानि बिराद आंखाल जादों। नंखायनो जोङो हाखौ ओरैनो आलाय सिलाय खालामनो नागिराखै। बेखौ फोजोबनायनि डिउरेसना बेसेबां सम? डिउरेसना बिदिनो मोनसे सिजन थायो नालाय, अब्लाबो जोङो सिजनखौ फोजोबा। बेखौ फोजोबनायनि उनावनो आरो लोगो जोंनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया डाबल फैसा हरबाय थायो नालाय, बेखौ फोजोबखांनायनि उनाव NOCखौ जों हरनांगौ, इउटिलाइजेसन सार्टिफिकेट UCखौ। बेखौ हरनो हानाय लोगो लोगोनो आरो जोंनियाव मोनसे फैबावगोन। बेखौ जोङो नेक्स्ट स्टेपखौ जोङो बाक्सायावहाय लादों। बाक्सायावहाय बग्रिबारि खाथियाव मोनसे गामि दङ, मा गामिमोनलाय, बिहाब होननाय मोनसे गामि दङ। बे गामिनि सेरावहाय जों मोनसे गिदिर अनुस्थान बानायनो नागिरदों, बेरे बिदैखौ सोमोन्दो लानानैनो, बेरेमानि बिदैखौ सोमोन्दो लानानै। गतिके जों पर्यायक्रमै मावलांबाय थागोन। बेनिफिसारिफोरा स्पेसियेलि गुबैयै जोंनिफ्राय जायफ्रा ट्रेनिं लादों बिथांमोननो जों बेसेबां मानि बेरे फिसिनो थाखाय मेटेरियेल्स नांगौ बेखौ जोङो फ्रिलि जगान खालामखादों आरो ट्रेनिं फ्रिलि होदों, गरसे थाखा गारनाङाखै। बेनिफ्राय हाग्रानिफ्राय बे बेरेमाखौ माबोरै लाबोनांगौ, लाबोना बोरै फिसिनांगौ, बेफोरनि ट्रेनिंखौ होनायजों लोगोसे जोंनियाव एभ्रिथिं इज डान फ्रिलि। गतिके रायजो राजाफ्रा ओंखारबोनांगौ आरो जोंनियावहायथ' बिबार बिफांनि बिलाइनि मा होनो बिबारनि माबाफ्रा अजस्र नेचारेलि जालाबायखायो। बिबारबो गायगोन जों बेवहाय। पारमानेन्ट मोनसे गलाब बिबार दङ, जाय गलाब बिबारनि बिदैया खोब बरहा। बे बिबारखौबो गायनायनि जोङो प्रसेस खालामदों बेवहाय। बे इउनिटनि गेजेरावनो हाबफागोन, बेवहाय जोङो बिबारबो गायफागोन। मा बुंगोन सार बे बुब्लियाव? गिबियावनो जोबोर आं साबायखर जासिगोन जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम आरो बिथांनिनो लोगो मावगिरि जोंनि नैबे ओनसोलनिनो हाग्रा बिफाननि मानगोनां बिथां रनजित बसुमतारि बिथांनिसिम आरो बिथांनि डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टनि CHD DFO गासैनिसिमबो। मानोना नैबे चिरां जिल्लानि बालाझार बे फोथाराव दिनैहाय मिनिस्ट्रि अफ एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय बेरे मोदै सोदांग्रा मोनसे इउनिट, मोनसे प्लान्ट बेयाव
अन्थाइ खाम्फा दिनै गायसनबाय आरो बे बेरेमोदै सोदांग्रा प्लान्टखौ गायसननायनि लोगो लोगोनो जोंनि फार्मार्सफोर जोंनि जायफोर साख्रि गैजायै लाइमोनफोर बा जायफ्रा इन्टारेस्टेड साफ्रोमबो सुबुङानो बेरेखौ जोङो फिसिनो हायो बेरेमोदैखौ। बेरेमोदैया जोंनि ट्रेडिसनेलि गोदो गोदायनिफ्राय मोनसे न'खरजों जोबोद मोजां मोनसे सोमोन्दो दङ। मानोना गथ' गथाय खांनाय बानायाव बेरेमोदैया गथ'नि लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय बायदिसिना फिसा फिसौ खुगायाव जानाय सिथर गाराय जानायफोरखौ फोसाबो। बियो मोनसे एन्टि अक्सिडेन्ट हिसाबै खामानि मावो। बियो जुदि गथ' गथायफ्रा एसे उदै गाज्रि जानाय खिनाय जायोब्ला बियो एन्टि इनफ्लेमेटरि हिसाबैबो खामानि मावो, एन्टि इनफ्लेमेशन हिसाबै। दा बेखायनो बे जोबोद मोजां मोनसे मुलिनि दिगावबो जोबोद खामानि मावो। आरो दिनैनि थारिखाव जोबोद सहजै खस्थ' गैयालासिनो सासे सुबुङा बेरेखौ फिसिनानै बिनिफ्राय रां मोननो हायो। आरो बे आबादजों बिराद खाथि सोमोन्दो दङ बेरे जिनिसा। मानोना ओरैबायदि माखासे हादोरफोर दङ, ओरैबायदि माखासे भारतआवनो माखासे थावनिफोर दङ जेराव आबादारिफ्रा बेरे फिसिग्राफोरनिफ्राय बेरेनि मोनसे बाक्सु गावनि आबाद थिलियाव लानानै थाङो। जों मिथिगौ बेरेया बिबार बानानै हायना नांहोयो बिबारजों। हायना नाङोब्लासो फिथाइया गोग्गो जायोनो, फिथाइया मोजां थायो। दा बेखायनो बेरेया साइन्टिफिक माखासे दिगजों नायोब्ला बिबारनिफ्राय फिथाइ थायनायाव फिथाइया गोग्गो जानायाव बे खामानि होयो। आरो बेजों लोगोसे जोंनि सुबुंफ्रा राङारि बिथिंबो मोनसे मा जानो हायो, गावनि आथिङाव गसंथानो हायो। दिनै साख्रिया बयनिबो थाखाय गैया। बेखायनो जोङो माखासेया साख्रियाव, माखासेया आबादाव, माखासेया बेरे फिसिनायाव बा गुबुन गुबुन माखासे हाबा मावनानै जोंनि रांखान्थिखौ जोङो गोदोर खालामनो हागोन। बेखायनो आंहा फोथायनाय दङ जे नैबे बालाजाराव बेरे सोदांग्रा मोनसे इउनिट लाबोनाय लोगो लोगोनो बे ओनसोलाव मोनसे जन जागोन। बियो क्लास्टार हिसाबै जेला खालामगोन अब्लाना बेजों मोनफा मोनफा ओनसोला माब्ला मुंदांखा जायो बेबायदि माबा मोनसे जिनिसफोर जुदि थायोब्ला आं सानो लाइमोनफ्रा, जोंनि खामानि गैजायै सुबुंफोरा आरो एडिशनेल जोंनि आबादारिफ्रा बेजों रांखान्थि खामायनायाव मदद जागोन। आरो इयुनाव ट्रेडिशनेलि जों जायखौ गोदोनिफ्राय बाहायबाय थायोमोन बेरेमोदैखौ, नैबे ओनसोलाव आरोबाव बै ट्रेडिशना, बै दोरोङा निसय फैफिनगोन, अनसायनायखौ मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं।